बैसागु मोसानाय बैसागु हान्जाया मोसानाय बादायलायनायाव बाहागो लानो होगासिनो दङ। दान्दिसे समनि उनावनो जोंनि ओंखाम जाग्रा गामि डाइनिं हला बन्द जासिगोन, बेखायनो सोरबा जायाखैबा जानानै थाहैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। रमिय नार्जारि बिथाङाबो जोंनि दिन्थिफुंनायखौ बादायलायनायखौ नायफैदों। दा बे समाव नायगासिनो थाखाय खावलायनाय जादों। बर'फोरनि बैसागुनि गिबि सान थामहिनबा संक्रान्ति फोरबो फालियो, बेखौ दिन्थिफुंनाय बेखौ जोंनि मानगोनां आलासि बिथांमोना सानना नायगासिनो दङ। बिजनि सोलोंसालिमा दुलाराय बर' फरायसा आफाद बिथांमोना दिन्थिनो ओंख्रि गोबाब, अमा, सनालु, रुपालि, माखासे जोंनि जोंहालु रोसि दोरोङारि ओंख्रि, दा बेखौ बानायनाय समाव थाइखौ दङ, एलांसि दङ, जोग्लावरि दङ, खानसिंसा, मैथा गोजा, मैथा बांगाल, दारि, बुरि थखन। नैबे जाहैबाय गेजेराव गोदोनि बर'नि धोरोमाव बेमार आजार गादो गामियाव हाबफैया बेनि थाखाय लामा दानथेनाय फोथेनानै बे दङ आरो ओमफ्राय बैसागोनि संनाय थायोना बियो नालाय संनाय होदानो गोदोनिया बेनो एसे जौ फिनाय लोङो नालाय जौ गोथां बेखौबो लानाय जादों सार। आरो बेनिफ्राय जों मोसौखौ संक्रान्ति खालि न'आव होफैफिनबा फागा गोदान जों खायो नालाय फागा बावनानै बेखौबो दिन्थिनाय जादों सार। आरो बेनिफ्राय 1 बैसागआव न'खराव जाहाथे सुख सान्ति जायो बिनि थाखाय बाथौखौ खुलुमस्रांनानै माने गिदिरफोरखौ खुलुमनाय बेखौबो लानाय जादों आरो सार। दुखुफ्रा जाहाथे मोसौनि बेमार आजारा ज' थांफायो संक्रान्ति खालि लामायाव गारहैनाय जायो आरो गोबोरजों हासिब हाब्रु खालामनानै हालेवनानै बेवहाय माइ गायनाय जायो। दिन्थिफुंदों नांगोल, जुंगाल, लेंग्रा, मै, बावखा, नांगोल, बेदा, केम, हासनि, रयना, हाथुरा, खेरेफा, हाग्रा दांग्रा खनसि, माइ हाग्रा खासि, खदाल, आबाद मावनाय समाव हालेवनाय समाव अखा हाब्ला हमनो खफ्रि, गोबां मुवा बिथांमोनाबो नुदों। माइआव हाग्रा दांग्रा हाग्राखौ एरख'नो थाखाय बाहायनाय बेदा बेखौबो दिन्थिनाय जादों बिथांमोना।
बैसागि लाङो सानानै गोदान सानानै गोदान बोसोरनि रंजालि बैसाग गाजा गोमजायै बरायलांनि जादों दासो सानानै गोदान बोसोरनि रंजालि बैसाग गाजा गोमजायै बरायलांनि Kesel banget. Ayo no. Bol gue isin tanah no. Biar. Parlo. Pido, nunggu mama lagi mudang, Pido. Asal, kada. Không thấy